खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों रायजोनि सोलोंथाइखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव अल आसाम स्टुडेन्टनि एबा अल आसाम स्टुडेन्ट आफादा बे समाव रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गोख्रों दाबि दिखांदों आरो बिथांमोना दाबि दिखांनाय बायदिब्ला थामहिनबा आसु आफादा दाबि दिखांनाय बायदिब्ला रायजोनि गोबां फरायसालिफोराव दासिमबो नांगौ बायदि फरायसाफोरनो लेखा राननानै होनो हायाखै रायजो सरकार एबा रायजोनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय थिग बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि एबा बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों आरो बे गोसोखां बिलाइखौ थाबैनो बिटिआरनिफ्राय रायजोनि मन्त्रि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रेनुस पेगु बिथांनिसिम दैथायहरनांगौ होननानै बिथांमोना दाबि दिखांदों आरो बिथांमोना थाबैनो एबा गोख्रों बाथ्रा बुंदों दि थाबैनो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोराव दासिमबो नांगौ बायदि लेखा सफाय होनाय एबा लेखा राननानै होनो हायाखै आथिखालनि सोलिबाय थानाय सरकारा होननानै बिथांमोना दाबि दिखांदों आरो बिथांमोना फोरमायदों दि रायजोनि दाब दाब ओनसोलाव एबा दाब दाब फरायसालिफोराव जेरैबायदि लेखा राननानै होनो हायाखै आरो बे लेखा रानना होनो हायैनि गुबै जाहोनखौ थाबैनो फोरमायनांगौ होननानै बिथांमोना दाबि दिखांदों लोगोसे थाबैनो बिटिआरनि सिङाव थानाय जाखिनि फरायसा एबा फरायसाफोरनि एबा फरायसालिफोरावहा लेखा रानना होनो हाफायाखै बेखौ थाबैनो लेखाखौ रानना होफैनांगौ होननानै अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिथाङा गोख्रों जोंनि खौरांनि गेजेरजों दाबि दिखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि दासिमबो रायजो सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय फरायसालियाव नांगौ बायदि लेखा होनो हायाखै बेखायनो थाबैनो फरायसालिफोराव एबा बिटिआरनि सिङाव थानाय जाखिनि फरायसालियाव लेखा नांगौ बायदि लेखा मोननो हायाखै बै फरायसालिफोराव थाबैनो बिटिआर सरकारनिफ्रायबो लेखाफोरखौ लाबोना होफैनांगौ होननानै अल आसाम स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा क'क्राझार जिल्ला आसुनिफ्राय दाबि दिखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि सिङाव थानाय सोलोंथाइ एबा बिटिआरनि सोलोंथाइ बिफानखौ एबा बिफाननि सायाव लोगोसे रायजोनि सोलोंथाइ बिफाननि सायाव माबायदि गोख्रों दाबि दिखांदों अल आसाम स्टुडेन्ट इउनियन बिफाननिफ्राय दानिया मिथिना लानि হয় আজি সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ আহ্বান মৰ্মে আজি সমগ্ৰ অসমত প্ৰতিখন জিলা ছাত্ৰ সন্থাই বিদ্যালয় পৰিদৰ্শকৰ জৰিয়তে অসমৰ মাননীয় শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰণোজ পেগুলৈ আমি মেমৰেণ্ডাম প্ৰদান কৰিছোঁ আচলতে আমি অভিযোগ পোৱা মতে বিভিন্ন বিদ্যালয়ত এতিয়ালৈকে পাঠ্যপুথিৰ যোগান ধৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই এইখন চৰকাৰে য'ত এবছৰৰ পাঠ্যক্ৰম ইতিমধ্যে 2 মাহ উকলি গ'ল এতিয়া 8 মাহত ছাত্ৰ বা ছাত্ৰীগৰাকীয়ে কেনেকৈ নিজৰ সিলেবাছটো সম্পূৰ্ণ কৰিব এই গোটেই বিষয়টোলৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল অভিভাৱকসকল শংকিত হৈছে তেখেতসকলে উদ্বিগ্নতা প্ৰকাশ কৰিছে আৰু এই গোটেই বিষয়টোৱে এইটোৱে প্ৰমাণ কৰিছে বা এইটোৱে প্ৰতিফলিত কৰিছে এই শিক্ষা বিভাগটো এটা ফুপুলা শিক্ষা বিভাগ আৰু এগৰাকী পুতলা শিক্ষামন্ত্ৰীয়ে এই গোটেই বিভাগটো চলাই আছে গতিকে আমি অনতিবিলম্বে বিদ্যালয়সমূহত পাঠ্যপুথিৰ যোগান ধৰিবলৈ আমি দাবী জনাইছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে পাঠ্যপুথি যোগান ধৰি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ যি সমস্যা আৰু সুৰক্ষিত ভৱিষ্যত ৰক্ষা কৰিবলৈ আমি বিনম্ৰতাৰে বিদ্যালয় পৰিদৰ্শকৰ ওচৰত গুহাৰি জনাই আমি তেখেতলৈ দাবী প্ৰদান কৰিছোঁ